हेल' मा खबर? होद आंनाव सासे नाम्बार गोदान फन हरदोंलै ओमफ्राय लिंहरला बायदों। आदसा मा नाम्बारनो नामा? नाम्बारा नै आं खिथाहरनि। नै सोर फन हराखैलै माथो नाम्बार गोदान लायबावसो र' हमना हेलौ ये माथो सिख्लानि रावसोब्रा। सोरखौ नांगौमोन आरो सोरमोनबा नोङो? हा आया सोर नोंलाय? आंखौ सिनायलायनाय नंगौ नामा? इये दे थांगासिनो दं दा थांगासिनो दे बै आं माबा लिरदोंमोन स्ट'रि लिरदोंमोन थांगासिनो दे दोनथ' होमबा। नै आंथ' दा थांगोन होननानै बुंना लाबायलै थांनांगौना थांना जाखो आंलाय? हाब लोगोनावनो फन हरनांसिगोन बायदि मोनबायलां र' हरनां। हेल' मा खबर? होद आंनाव सासे नाम्बार गोदान फन हरदोंलै ओमफ्राय लिंहरला बायदों। आदसा मा नाम्बारनो नामा? नाम्बारा नै आं खिथाहरनि। सिख्लाफ्रा सेंग्राखौ दे हरलाय आं हरलाय दे 9137 4132 444 6631 जासिगोन दे। उनावलाय नों मोजां सोंहरदो दे। नों सिन्था खालामनाङाथ' आङो बेखौ हरनानै एखेबारे जिबायदि रायगोन ना बेखौ जिबायदि बुंगोन सिगुलायनाय बुंगोन आं बेखौ मिथिया दे जासिगोन दे आङो दोखो रायनांगौसिम बेखौ दे स्ट'रि लिरनायखौ मिथिला फन हरलाबाय होनब्ला हेल' जा गोदै माथो आहाबो नायमारनांसिगोन। औ जारौ आङो बै लोगो नों दानि सोरनो हरदोंमोन बेनि लोगो आङो ओमफ्राय जारौआ अबेनि जाखो? आदसा बे नारेंपुरनि नामा? आयै माथो खाथिलाय जारौआ। है जारौ दिनैनिफ्राय नोङो आंनो हरबाय था बेनो दा हरसैलै आंनि दङ एखेबारे सामफ्रामबो रायलायबाय थागोन आं सामफ्रामबो रायलायगोन नोंबो आंनो सामफ्रामबो हरबायना आं सामफ्रामबो बिसास सोना हरनांगौ बिसास सोना हरगोन दख'ना नांगौ दख'ना बायनांगौ हरगोन नों सिन्थाल' खालामनाङा सिन्थाल' खालामनाङा आं दंखायो औ बै जाम्बानो फन हरनाङाब्रा है आं दंना आं गिनांगौ गैया जेबो आंनाव फैसा दं थाखा दङ न' बां दङ बाइक दं गारि दं नोंखौ ओरै थोरि पार्कआव बेरायनो लांनोथ' आङो औ
फैथाराखै नोङो र' गाबोन समफोर नोंनाव आं गारिफोरखौ फटकफोरखौ न' बांफोरखौ साफायना हरजोबगोन आं ओमफ्राय सानदों नोङो मेरे मोरलानाव नैनाव आसोलनाव थाखा फैसा बेसे जोंनो गैया कर थाखा दङ हायोबा आङो 2 थाला 3 थाला 12 थाला लुनो हायोलै जारौ दिनैखौ दोनथ'नोसै होनबा ना गाबोननिफ्राय रायज्लायनोसैलाय दा हरनिफ्राय रायज्लायनोसैलाय दे